बीटीसी बिसायख'थिया एबा 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दाननि 30 खालारनि गेजेराव खुंफुंनाय जागोन आरो बे बाथ्राखौ एबा खोथाखौ होदों बे खोथाखौनो होदों जे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बेनि गेजेरावनो बीटीसीनि रायजो राजा थामहिनबा बिटिआरनि रायजो राजाफोरा गोबां गोनो गोथोआव दं एबा सोंथि सिखारबाय थादों दि बैथि बोसोराव जानो गोनां बीटीसी बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव एलायन्स सोलिगोना सोलिया एबा एलायन्स जागोना जाया एबा जथायै बिसायख'थि गेलेगोना गेलेया बेखौ लानानै गिबि खेब बाथ्रा बुंदों रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म थामहिनबा उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाथ्रा बुंदोंदि जयै गेलेब्लाबो एबा ज' जाब्लाबो मोजां आरो ज' जायाब्लाबो मोजां होननानै बाथ्रा बुंदों आरो बेखायनो जों नोंथांमोननि गेजेराव लिरदों दि बीजेपी दोलोआ बीटीसी बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोजों मासि रानलायाब्लाबो इउपिपिएल दोलोनिनो मुलाम्फा जागोन। इउपिपिएल आरो बीजेपीनि गेजेराव सीट शेयारिं खालामलायाब्लाबो एबा मासि रानलायाब्लाबो बियो इउपिपिएलनि थाखायनो जोबोर मोजां जागोन होननानै बाथ्रा बुंदों रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि बीजेपीजों एलायन्स जाब्लाबो मोजां आरो एलायन्स जायाब्लाबो मोजां जागोन जेराव एलायन्स जायोब्ला एबा सीट शेयारिं खालामब्ला बेयाव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेगोन आरो जुदि सीट शेयारिं खालामलायाब्ला बेयाव इउपिपिएलआ बांसिन सीट मोननो थाखाय नाजागोन होननानै बाथ्रा बुंदों बे समाव रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव गोबां मानि दिनैनि समाव सोंथि सिखारदों दि फैबाय थानाय समाव बीजेपी आरो इउपिपिएलनि गेजेराव एलायन्सआ सोलिगोन ना सोलिया बेखौ लानानै गोबां सोंथि खालामदों। दानिया फैदो बिदिब्ला बैथि बोसोराव जानो गोनां बीटीसी बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बीजेपीनि खौसेथिखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों इउ.ज ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। मन्त्रीये सरकाৰৰ স্থিতিটো জনাইছে সেপ্টেম্বৰৰ ভিতৰত ইলেকশ্যনটো পাতিব পাৰে তাৰ কাৰণে ইলেকশ্যন কমিশ্যন ষ্টেট ইলেকশ্যন কমিশ্যন অলপমান আলোচনা কৰিব লাগিব এদিন দুদিনৰ যদি অলপমান লৰচৰ যদিও হয় তথাপিও ইয়াত কৰিব লগা নাই কিন্তু ছেপ্টেম্বৰত হ'ব লাগে মই উচিত সময় বুলি ভাবোঁ কাৰণ ডিচেম্বৰলৈকে আমি যাব নোৱাৰোঁ যদি বৰ্তমান কাউন্সিল চৰকাৰ ডিচেম্বৰলৈকে যাব পাৰে কাৰণ ডিচেম্বৰত শপত গ্ৰহণ কৰিছিলে কিন্তু ডিচেম্বৰলৈকে গ'লে আমাৰ জেনেৰেল এছেম্বলি ইলেকশ্যনৰ প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ হৈ যাব তেতিয়া ইয়াত মানে অফিচাৰ বা বিষয়াসকলৰ সালসলনি প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ হৈ যাব তো এই হিচাপত কাউন্সিল ইলেকশ্যনটো যথেষ্ট মানে ওচৰা ওচৰিকৈ কৰিলে দিগদাৰী হৈ যায় ছেপ্টেম্বৰত কৰক আমিতো সাজু আছোঁ ছেপ্টেম্বৰত কৰিলে ইউপিপিএল দলৰ পৰা আমি সম্পূৰ্ণভাৱে সাজু আছোঁ আৰু যোৱাকালি মুখ্যমন্ত্ৰীয়েও কৈছে যেতিয়া বিজেপিও সাজু সকলো দলে সাজু আমিতো ভালেই পাম কিন্তু বিজেপিৰ লগত যদি এখন বুজাবুজি নহয় তেতিয়া ইউপিপিএলৰ কিবা অসুবিধা হ'ব নেকি? এটা কথা জানি লওঁ এখন বুজাবুজি নহ'লেও এইটো আমাৰে মুনাফাৰ কাৰণে আৰু হ'লেও আমাৰ মুনাফাৰ কাৰণে আমি দুয়োটা মিলি আসন বুজাবুজি কৰিব লাগে নে কৰিব নালাগে এইটো কৌশল হিচাপে আমি কৰিম কাৰণ যদি কৰা নহয় তেতিয়াহ'লে আপোনালোকে বুজি ল'ব যে ইয়াত আমি বেছি আসন পাবৰ কাৰণে কৰা নাই আৰু যদি কৰা হয় তথাপিও বুজি ল'ব যে বেছি আসন ল'বৰ কাৰণে কৰিছে তো আমাৰ মাজত কোনো বিবাদ নাই যিহেতু 26লৈকে এলায়েন্সটো চলিব 2020 চনতো বিজেপি ইউপিপিএলৰ কোনো আসন বুজাবুজি বা এলায়েন্স নাছিল তথাপিও আমি বেলেগকৈ খেলি ভিতৰুৱা বুজাবুজিটো ৰক্ষা কৰি পেলাই আমি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিছোঁ তো আমি সাজু ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन डेनमार्क इटाली साउथ करिया जापान एस्टनिया नेपाल भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन।
बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।